हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गोदान भिडिअ'आ नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बरायफिनबावबाय। दिनैनि टपिकआथ' माने एसेबां इम्पर्टेन्ट नङा, जास्ट नोंथांमोनजों मोनसे बाथ्रानि सायाव नोंथांमोनजों शेयार खालामलायनो नागिरदों आरोना। नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय माबायदि नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप्सफोरखौ नायगो आरोना, बेनिफ्राय जों एक्सप्लेन खालामलायनोसै आरोना बे भिडिअनि सायाव। आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब'। आंनो नाङा एफा बोरायरायनो। Bhumika बिनानाव आं नोंखौ रागा जोंनाय बायदि रायाखै, आं नोंखौ बुजायनासो होदों। नोङो मानि थाखाय आदाखौ मानो बोरायना बुंनाय, आदा जेम्सखौ मानो बोरायना बुंनाय, बिदि बुंनो नाङा ना, बिदि बुंनो नाङा ना। सोर जाखो बबेनि जाखो जेम्सखौ बोराय बुंनाया? अ येस, आं बोरायबाय सानजानिसो जाखो ना सोनाबानिसो जाखो, सिख्लासो जाखो ना हाबा जाखोन्दासो जाखो? अ सिख्ला जोंनि बर' हिनजावफोर बायदि, बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव माइ गायनो ओंखारब्ला, खोथिया फुनो ओंखारब्ला साननैयावनो मोखाङाव नानेखा बाजोबगोन। यो आदा एल'ग्राजों आदा एनिथिं एमजेजोंखौ नोंसोर सानैया मानो होननांगौ बेबायदि? आंनि चइसनि खोथा ना जेनेबा। नोंथांमोना नुबाय माखासे भिडिअ क्लिप्सफोरखौ आरोना। दा बेवहाय जों नुनो मोनबाय जे बबेनिफ्राय बबेथिं थांखो, नङा होमबा? बबेनिफ्राय बबेसिम सहैखो बाथ्राफोरा ना। जोंहा फार्स्ट टाइम भुमिका बिनानावनिफ्राय मोनसे माने भिडिअ क्लिप्स फैबाय आरोना, फार्स्ट टाइम ओंखारग्रोबाय आरोना, बेनिफ्राय माने जागायजेनबाय आरोना बाथ्राया। दा जोंहा एल'ग्रा भाइयाबो माने एकदम एसे जावनायनि गेजेरजों माने बुजायहरबाय आरोना, बिथाङाबो माने बुजायहरबाय आरोखि ना, माने जेम्स ब्रादारखौ माने बोराय बुंनायनि सायाव बाथ्रा ओंखारबाय माने। आरो मा एनिथिं एमजे आरो एल'ग्रा बिथांमोनखौ माने जोंहा भुमिका बिनानावा एसे दुखु मोनबाय आरोना। बेनि सायावनो जोंहा माने जेम्स ब्रादाराबो माने मा होखो माने मोनसे रेप सं रोजाबबाय आरोना, बिराद इन्टारेस्टिं मेथाइ रेप सं रोजाबाय आरोना, माने बोराय बुंजानायनि सायाव मोनसे रेप सं रोजाबाय। बिराद माने नाइस सं होनना जों बुंनांगोन आरोना। बोराय बुंनायनि थाखाय माने खायसेया गाज्रि मोनबाय आरोना, माने एसे नेगेटिभ लेभेलथिं लांबाय आरो माने खायसेया नेगेटिभ लेभेलथिं लांनाय बायदि जाहैबाय आरोना खायसेया। जाय हक बेफोरो जेबो नङा, मालाबा एन्टारटेनमेन्ट खालामनायावनो बेफोरबायदि बाथ्राफोरा जोंनाव ओंखारलाङो आरोना। भुमिका बिनानावाबो गोसोआव गाज्रि इन्टेनसन लायाखैमोन, थारमाने बेखौ मुगैनाय नङा, इनसाल्ट खालामनाय नङा, थारमाने इन्टारटेनमेन्टनि गेजेरजों बे गावनि फल'वार्स बा फेन्सफोरजों माने इन्टारटेनमेन्ट खालामनायाव माने बे बाथ्राया ओंखारलांफ्लांबाय आरोना। दा बेनिफ्रायनो धुमाधुम माने ससियेल मिडियायाव शेयार जाबाय बेफोर बाथ्राया। बेनिफ्राय दा गाज्रि मोनलायनाय, दुखु मोनलायनाय माने एसे जावलायनाय बायदि जाबाय आरोना। दा जाय हक जेम्स ब्रादारनिफ्रायथ' जोंहा दासिम माने जेबो रागा जोंनायनि बाथ्रा बा नेगेटिभ बाथ्रा जेबो ओंखाराखै आरोना। बिथाङा जास्ट मोनसे इन्टारेस्टिं माने रेप सं रोजाबनानै जोंनो देखायबाय आरोना, बिराद इन्टारेस्टिं नांदों माने। आरो बेल' नङा, बिथाङाथ' माने गोबां लाइमोनफोरखौ बुजायबोबाय थादों, जोंनि लाइमोनफोरखौ, नङा होमबा? बिथाङा माने एकदम बिथाङा माने गोबां लाइमोनफोरखौ, उन्दै लाइमोनफोरखौ बुजायबोगासिनो दं, माबोरै सोलिनांगौ, माबोरै थानांगौ, माबोरै मावनांगौ दांनांगौ, नङा होमबा? बेफोरनि सायाव आरोना। जोंहा ब्रादार एनिथिं एमजेनि बाथ्रा ओंखारदों, बिथाङाबो जोबोद मोजां भिडिअ बानायबाय थायो, गोबां बर' हारिनि मोजां खामानि मावगासिनो माने बिथाङा। आरो टप जोंनि इन्टारेस्टिं ब्रादार जोंहा एल'ग्रा भाइ टटला मटलाबाबो बिथाङा गोबां बर' हारिनि मोजां खोथा बुंनो नाजायो आरोना। गोबां एसेनोसै लोगोफोर, आं एसे एक्सप्लेन होबाय आरोना। रावबो गाज्रि मोननो नाङा आरो रावबो गाज्रि मोनलायनानै थानो नाङा, माने जों ससियेल मिडियायाव बखिलायबाय थानो नांला आरोना। जों बयबो इन्टारेस्टआव थाबाय थानो नांगोन, बयबो जों इन्टारटेनमेन्ट खालामनांगोन, बयबो जोंनि गासै बर' इउटुबारफ्रा थांनानै थानो नांगोन, बयबो ब्लग खालामनांगोन, बायदिसिना गावनि नलेजफोरखौ बयनोबो शेयार खालामनानै नांगोन आरोना। बेबायदि गाज्रि मोनलायनो नाङा, माने माब्लाबा बेफोरबायदिया गोरोन्थिया जायो, थारमाने जानाया। दा आं बेखिनिखौ बुंबाय। लोगोसे नोंथाङा जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो।